खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै रिपाब्लिक डे एबा 26 जानुवारि दिनै हादरनि 77थि रिपाब्लिक डे एबा सुबुंखान्थि सान फालिनायाव दिल्लीनि सा 24 बर' फरायसुलिफ्रा बागुरुम्बा, दावस्रि देलाय मोसाग्लांनाय, बालाहामा आरो बारदै सिख्ला बर'नि दोरोङारि मोसानायफोरखौ दिन्थिफुंगोन। दिनै गोदान दिल्लीनि इन्डिया गेटआव खुंजानाय सुबुंखान्थि सान फालिनायाव बेफोर बर'नि दोरोङारि मोसानायफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन। थारैनो बेफोरबादि बर'फोरनि हारिमु मोसानायफोरखौ दिन्थिनो खाबु मोननाया जोंनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। बे खेबनिफ्राय प्राइभेट फरायसालियाव HSLC एबा HS आनजाद जानाय नङा। सोरखारि फरायसालियावसो HSLC एबा HS आनजादा जागोन। आनजादाव प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ इनभिजिलेटर महरै थिसननाय जानाय नंला। माबाफोर गोरोन्थि जाब्लाबो प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि हेंथायै सोरखारा राहा लानो हाया। फोरोंगिरिनि आंखाल गैया। बावैसो सान सिगां 10,000नि बांसिन फोरोंगिरि थिसनदों। आरोबाव फेब्रुवारि दानाव 5,000 फोरोंगिरि थिसननो हागौ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रिया। चिरांनि आमटेका अन्थाइबारियाव जालांनाय दुखुनांथाव जाथायखौ लानानै बे जाथायनि सायाव गोख्रों संदाननानै जिउ गोमानाय नखरनो अनसुंथाइ होनो थाखाय खावलायदों BTCनि MCLA जेम्स बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि जुलि जानायनि गिबि सानावनो सर्ट सार्किट जानानै हौवा गोदान माइकेल बसुमतारीजों लोगोसे गामिनिनो दैमालु नार्जारी आरो गुबुन सासे बिजय मोसाहारिया अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो खौरां मोननाय बादिब्ला गुबुन सासेबाव सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। दायो जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव BPF हान्जाया BTCनि बाहेराव बिजाथि फसंनाय नङा। बे खोथाखौ फोसावदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो BTCआव इफेक्सन जानाय नङा। BTCआव बाहेरानि MCLA गैया। करमेश्वर राया BTCनि मानसि। उदालगुरि जिल्लानि लालपुलाव 39 कौटि रांनि बाजेटजों फुड प्रसेसिंजों लोगोसे कल्ड स्टरेज लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा मैयानि सानाव क'क्राझार जिल्लानि बनरगाव खैरुगुरि गामिनि बारग' BLT रुंसारि समरेन्द्र मोसाहारि एबा दारासिं बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनानै होयो। आसाम बिधानसभा बिसायख'थिया जानो गेजेराव आरो बारा सम गैलिया। बेखौ नोजोर बोनानै 45 नं भेरगाव बिधानसभा बियाबनिफ्राय BPF दोलोआ टिकेट होयोब्ला BPF दोलोनि जानानै कृष्णाकान्त बसुमतारी बिथाङा रायजो राजानि हास्थायनायाव बिजाथि महरै गसंनो थाखाय साखाफारा जादों। आसामाव गासै 4,500 लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि फोरोंगिरिनि थिसनथाइनि फारिलाइखौ दिनै 26 जानुवारियाव फोसावनाय जागोन। बे खौरांखौ सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायदों। बे समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों सायख'जानाय बिजाथिफोरनि फोरमानलाइफोरखौ फिजिकेल भेरिफिकेसन खालामनाया 28 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोनखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो बिजाथिफोरखौ फोरमान खालामनाय हाबाफारि, थावनिनि फोरमायथि आरो गुबुन मावख'आरि फोरमायथिफोरजों सोमोन्दो थानाय आपडेटफोरनि थाखाय समबादि आसामनि गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि मावख'आरि वेबसाइटआव थांनो थाखाय बिथोन होदों। स्मिथनि बिसि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानोदि जेरै आंनि फिसाया मालायनि आखायाव गुबुन जाथिनि आखायाव खास्रि बिस्रि अमाफोरबायदि देथार जादों, जाहाथे बेबायदि गुबुननि फिसायफ्राबो गुबुननि फिसाफ्राबो बेबायदि देथार जाया। बेनिखायनो आं सानो जोंनि बर'फ्रा ज' जानानै माने जास्टिस बिनांगौ आरो फासि होनांगौ, थाबैनो एक्सन लानांगौ सरकारा। आरोहाय आंहा सासे फिसा थालांबाय, आंना फिसाया सासे फिसा थालांबाय, दा आंहा बेखौ नायनांगौ। दा सरकारा आंनि फिसानि थाखाय माबा मोनसे साननांगोन आरोहाय थाबैनो जास्टिस होनांगोन आंनि फिसायखौ, जाहाथे आंनि फिसाया आलो गोजोनै थांनो हानायनि आं बेखौनो सरकारनाव खावलायो। दिनै आं बेबायदि आं दिनै आंनि हासबेन्डनि थाखाय बेबायदि जोनोम सान फालिनो सानाखैमोन, नाथाय दिनै 19 जानुवारियाव बेबायदि इन्सिडेन्ट जाबाय। बेनिखायनो आं बिनि जोनोम सानाव कन्डलेन्स खालामनांगौ जाहैबाय।